गावनि थांखिसिम सौहैनोब्ला सासे फरायसाया सानसेयाव 7 घन्टासो सम गोसो होनानै फरायथारनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नीलाचरण स्वर्गियारिया। जनाइनि मुरखं सेलेक्ट फरायसालिमायाव खुंगा 6थि खेब सिनायथि सान फालिथाया गाहामैनो खुंफुंजायो। थांनाय सानखालि धेमाजि जिल्ला जनाइ मुरखं सेलेक्ट फरायसालिमायाव 6थि खेब सिनायथि सान फालिथायखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बर' फरायसा थुनलाइयारि आफाद आरो जनाइ दखरा एबसुनि जथाइ बानजायनायाव बे मेहेरगोनां हाबाफारिया खुंफुंजायो। बे मेहेरगोनां हाबाफारिनि गेवलां मेलावनो फरायसाफ्रा फरायनायजों लोगोसेनो गावनि जिउनि थांखिखौ लांफानांगौनि थाखाय आरो फरायसाफोरनि खौसेथि बायदि बायदि बिथिंखौ लानानै सावरायलायो। लोगोसे माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिनानै फरायसा फरायसुलिफोरा गोसोआव गावनि गोख्रों थांखिखौ लानानै दावगालाङोब्ला जिउआव सासे जाफुंसार सुबुं सम्पद जानो हायो होननानैबो बुंथिबावो दैदेनगिरि बिथांमोना। जनाइ हालामारि फरायसा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बे जथुमै हांख्रायनाय आरो दिनैनि बे गेवलां मेलनि बे हाबाफारियाव बर' फरायसाफोरनि खौसेथि आरो हारि आरो समाज जौगानायनि फारसे नोजोर होनानै बे मोनसे सिनायथि फोरबो बे फोरबोखौ खुंनायाव जोंनि बर' हारिनि आरो बर' फरायसा गासै बर' सुबुंफोरनिनो बिबान आरो बे बिबानखौ लानानैनो गोबां फरायसालिमाफ्राव बर' फरायसाफ्रा आलादायै मोनसे जौसां खुंनानै बर'फोरनि गेजेराव मोनसे सानलायलायनाय एबा मोजां मोनसे हाबाफारि लानायनि मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियाव हयथ' जोंनि बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनब्रै फरायसालिमा जेरैहाय गगामुग फरायसालिमा, सिलाफोथार फरायसालिमा, सिमेन्ट फरायसालिमा आरो जनाइ फरायसालिमा, बे फरायसालिमाफोरनि बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बे जथुमा खुंनायनि हाबाफारिया सिरियै जाबोगासिनो। हयथ' दिनैहाय जनाइ मुरखं सेलेक्ट फरायसालिमानि बे जथुमानो जोबथा सिनायथि फोरबो आरो बे सिनायथि फोरबोनि गेजेरजों जोङो बुंनो हायो जे जोंनि बे बर' फरायसाफोरा मोनसे बर'फोरनि एबा बर' समाजनि बर' थुनलाइखौ जौगाहोनायनि फारसे नोजोर होनानै इयुनाव साफा मोजां फरायसा जानो हानाय एबा गावनि थांखिखौ गोख्रोङै लानो हानायनि आलादायै मोनसे गौथुम, बे गौथुमनि गेजेरजों थांखिखौ लालायनानै बर' फरायसाफ्रा जौगानो हागोन बेखौनो आसा खालामनो हानाय जायो। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो बुंनो हायो दिनै गोबां कम्पिटिटिभ आनजादफोराव उथ्रिसारनो थाखायब्ला जोंनि दानि फैबाय थानाय फरायसाफ्रा गोबां नाजानायनि गेजेरजों जोङो उथ्रिसारनो हानांगोन आरो बे उथ्रिसारनाया गावबागावनि थांखि आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो जाफुंसारनो हायो। बेखौनो नोजोर होनानै जाहाथे जोंनि बर' फरायसाफोरा बे मोनसे थांखिखौ होसोयो आरो बे थांखिखौ होसोयोब्लानो दिनै गुबुन बिफाननि गिदिर माने आनजादफोर फैयोब्लाबो बेखौ उथ्रिसारनो हागोन आरो इयुनाव बर' हालाम, बर' समाज आरो बर' फरायसाफोरनि इयुन जोलै दानानै समाजाव मोजां सासे गेदेमा सुबुं जानो हागोन बेखौनो आसा खालामनाय जाबाय। बेखौ जेनेबा जोङो बिटिआर सरकारा सुपार 50 बे मोनसे माबाखौ लानायाव हाबाफारिखौ लानायाव बिथांमोना जाफुंसारदों होननानै बुंनो हागोन। बिथांमोना दाखालिनि बे APSC आनजादाव 12 जन फरायसाफ्रा बे सुपार 50 बे मोनसे मिसननिफ्राय उथ्रिसारनो हादों होननानै फोरमायदों, मोजां खौरां। आरो बिनि अनगायैबो जोंनि बायह्रायाव थानाय बिटिआरनि बायह्रायाव थानाय थामहिनबा BKWSC नि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोर, बे ओनसोला बे खुंथाया जायखौ जोङो बेबायदि गोजौ लेभेलनि APSC UPSC आनजादनि थाखाय कचिंनि थाखाय जाय माने बेबस्था लानाय एबा राहा लानाय, बे राहा लानायाव जोङो बुंगोन मानोना बे काउन्सिला खुंथाया दिनैसिमबो फुल पावार मोनाखै। दिनैसिमबो बिथांमोना गामि नमिनेटेड खालामनो हायाखै आरो बिथांमोना मोजां मोनसे
खुंथाय लाबोनो हाथ'वाखै जेब्ला माने इलेक्सन जानायनि उनाव मोजां मोनसे खुंथायनि गेजेरजों बेखौ सालायलांनो थाखाय सिगाङो अब्ला जोङो खावलायगोन आरो निश्चय बिथांमोनाबो लागोन बिथांमोना दा जा एसे फान्ड फैदों बे फान्डफोरखौ गोग्लैसोनानै थानाय फरायसालि आरो बबेहायबा फोरोंगिरि गैयै बेफोरबायदि माने सुबिदाखौ खाबुखौ होनायनि थाखाय बिथांमोना नैबे सुपार 50 जायखौ बिटिआर सरकारा लादों बेबायदिखौ लानो हायाखै होननानै आं सानो हयथ' इयुनाव बेबायदि मिशनखौ लानो हागोन होननानै आसा खालामो आरो निश्चय जोङो खावलायगोन दिनैनि दिनाव नंगौ गोबां माने ओनसोलफोराव थाखो खथाफोराव जोङो नायोब्ला मोनफ्रोमबो थाखो खथायाव हिनजावसाफोरनि सोलोंथाइ लानाय हारा गोबां जाबोबाय थादों आरो बे हिसाबैनो माने रिजाल्ट ओंखारनाय एबा सोलोंथाइ लानाय बेबो हिनजावसाफ्रानो बांसिन जानो हादों होननानै जों सानो आरो गोबां गुबुन बिथिंनि गेलेनाय बादायलायनाय बायदिसिना बिथिंफ्रावबो हिनजावसाफोरनि माने देरहासारनायखौ जोङो बांसिन नुबोगासिनो आरो सोलोंथाइ लानायावथ' हिनजाव हौवा बेवहाय बासिनाय गैयामोन नाथाय दिनैनि मुगाया मबाइल इन्टारनेट मुगा बे मबाइल इन्टारनेट मुगाखौ बांसिन हिनजावसाफ्रा बाहायनायनि अनगायै हौवासाफ्रा बांसिन बजबनानै लादों आरो समफोरखौ नस्थ' खालामदों सोलोंथाइखौ हेव खालामदों नेवसिदों जाहोनाव बांसिन देरहासारनायनि हार बे हारखौ हौवासाफोरनि गेजेरनिफ्राय एसे खम नुनो मोनदों आरो हिनजावसाफोरा एसेबांखिनि गोसो होसारनानै मबाइलखौ बाहायनाय एबा इन्टारनेटखौ बाहायनो बिसोर खाबु मोनाखै जाहोनाव बांसिन माने रेसपन्सिबल एबा बिबानखौ बिसोरो रुजुननानै बे सोलोंथाइनि हाबाखौ मावदों जाहोनाव बिसोरो बांसिन देरहासारनायखौ जोङो नुनो मोनबाय थानाय जादों गिबियाव नोंथांमोनसिम बयनिसिमबो साबायखर बावबाय दिनै जनाय हालामारि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बानजायनायाव 6थि सिनायथि सान फालिथाय बे सिनायथि सान फालिथायखौनो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो हेफाजाब होनानै जयेनलि मोननै आफादजों दिनै मुरखं सेलेक फरायसालिमायाव खुंनाय जादों गुबै खोथाया जाहैबाय मा बेबायदि लिटारेरि ससाइटि दानानै फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलिफोरखौ गोजान जायगानिफ्राय फैनानै फरायफैनायाव सिनायथि लालायनो थाखाय गावजों गाव सिनायथि लालायनो थाखाय सुबिदा होनाय बे मोनसे जोंनि मोनसे प्लेटफर्म दिनै बेयो जनाय हालामावल' नङा जोङो गुबुन फरायसालिमाफोराव बेबायदि मोनसे आफाद दानायनि गेजेरजों सिनायथि फोरबो खुंनाय जायो गोबां जेंना जेंसिखौ बे फरायसा लिटारेरि ससाइटिफोरा सिनायथि लालायनायनि गेजेरजों बेखौ जोङो गावनि साननाय मावनाय दांनाय गासैखौबो फोरमायलायनाय बेबायदि हाबाफारि लाबोनाय जादों आसलथे बिमा बिफानिथ' गोरोन्थि थाया ओरैनो कलेज लेभेलाव फरायनाय गथ'फोरा बे जिउनि एम इन लाइफ बा जिउनि थांखिखौ मिथिनांगौ मानो होनोब्ला गुदि फरायसालिनिफ्राय लानानै बेयो मेट्रिक पास जानायनिफ्रायनो गोबां फोरोंगिरिफोरा थाखोआव क्लास खालामनायनि लोगोसेनो जिउआव मोनसे थांखि लानांगौ होननानै बुंबोबाय थायो नाथाय जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बारा गुरुत्वखौनो होनाय जाया आरो कलेज लेभेलावबो बेबायदिनो फरायनायनि उनावबो जुदि फरायबाय थानायनि उनावबो जुदि गावनि एम इन लाइफखौनो जुदि खिन्थानो रोङाब्ला मा थांखि लानो बेखौनो जुदि दिनैसिम बियो डिसिसन लायाखैब्ला फरायनायाव जोङो माब्लाबा माबा मोनसे आन्दायहैनाय बायदि जायो जुदि नोङो मोनसे थांखि लायोब्लासो हमनानै ला नों इन्जिनियार डक्टर बा इउपिएससि बायदिसिना जानो थाङोब्ला नोङो स्ट्रिम वाइसै थाङोब्लासो मोनहैगोन नङा होनब्ला दहाय गोबां स्टुडेन्टफोरा बुंदों नंगौ सोरबा बिएससि नार्सिं जागोन सोरबा आइएएस अफिसार जागोन सोरबा बेंकनि मेनेजार जागोन होननानै बुंदों दा बियो बै बबे मोनसे लाइनजों थाङोब्ला गावनि जिउनि थांखिखौ मोनहैनो हागोन बेखौ जोङो कलेज लेभेलाव हायार सेकेन्डारि पास जानायनिफ्रायनो बेखौ लानो हागोन आरो बेहाय बिमा बिफायाबो नोंगौ बेखौ गाइड होनांगोन आरो जोंनि गोबां बिमा बिफाया दिनै सोलोंथाइ गोरों नङैलाय बेहाय गाइड होजोबनो हाया
ओंखायनो जायफोरनि बिमा बिफाया एसे गोरों बिथांमोना गाइड होदों आरो गथ' गथायफोरा एसे जिउनि थांखिखौ होसोनो हादों आरो गोबांफोरा दिनै कलेज लेभेल फरायोब्ला एसे बेबायदिनो आफादारि बिथिंफोराव बेबायदि काउन्सिलिं बा मटिभेसन होनायनि गेजेरजों बे जिउनि थांखिखौ फ्राय लानो हाया नङा लानो हानाय जाबाय। एक्सुवेलि दा बुंनो थाङोब्ला नंगौ गोबां बिमा बिफानिफ्राय बुंनाय खोनायो फिसा हिन्जाव जोनोम जायोब्ला माने लोखि गथ' जोनोम जादों होननानै बे नङादि बाथ्राया फिसा हौवा जायोब्ला बेखौ जोगारनानै गारनांगौ खिन्थु गुबै खोथाया जाहैबाय बेखौनो आंबो सानबाय थायो फिसा हौवाफोरा फिसालाफोरा मानो बिमा बिफानि बाथ्रा मानियि जालांखो आरो माने गोसो जाबानो एसे स्कुल कलेज फरायबानो एसे बैसो जाब्लानो माने मा मटर साइकेल बिनाय मबाइल बिनाय बेजों माने बिसोरो दावराव खालामो न'आव आरो जै मटर साइकेल मोनबाय बियो फरायनाय बेना जिर' जायो आरो ओंखायनो दिनै जोङो फिसा हिन्जावफोरा मा सोरबा मटर साइकेल बिनो हानाय बा स्कुटि बिनो हानाय जाया दं बिसोरसो होयो खिन्थु सेंग्राफोरा गोबां बेरायो हिसाबै फरायनाय समखौ बिसोरो बांसिन बाहेरायाव गारो हिसाबै फरायनाय बिथिङाव एसे खम जानायनि जाहोना बे आरो बेनि अनगायैबो गोबां इसिङारि बिथिंफोर दङ जायखौ जोङो बेफोरबायदि माबायाव बुंनो हाया निसा जुक्त लायो गोबां गोजान गोजानाव थांनानै फरायनाय समखौ गारनानै हर थाहै गोमायो बेफोरबायदि जायो नाथाय फिसा हिन्जावा न'नि मोनफ्रोमबो खामानिखौ सोलोंनायनिफ्रायनो सिथ्ला सिबनाय संनाय खावनाय जाहोनाय लोंनाय बेफोरखौ मावनानैसो फरायसालिफोराव फैनो गोनां जायो कलेजफोराव फैनो गोनां जायो बेफोरबायदियाव बिसोरो फरायनांगौ न'आवनो थाथारनांगौ जानायखाय एसे बांसिन हायो नामा बेखौ सानदों आरो गोबां फरायनाय लेभेलाव नंगौ हिन्जावसाफोरनि रिजाल्टफोरखौ साबसिन नुदों आरो बिसोरखौनो क्वान्टिटियावबो क्वालिटियावबो मोननो हादों आरो दिनै बेहाय सिनायथि फोरबोजों लोब्बा लानानै दिनै बे सिनायथि फोरबोजों लोब्बा लानानै जिथु मोनसे क्वालिटि इडुकेसननि सायाव आयदा होनाय जादोंमोन बे आयदायानो जाहैबाय मा स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन मिशन 2021 एन्ड 25 दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइखौ सोलोंथाइ बोसोर फोसावनायनि उनाव 2007 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम बेहाय क्वालिटि इडुकेसन मिशन फोसावनाय जादोंमोन बे फोसावनाय गेजेरजों गोबां 2400 किल'मिटार दुलाराय आसाम नाङै साइकेल रेलि खालामनानै फोजाखांबाय जोङो बिजाब फरायनाय लेखा फरायनाय स्कुल कलेज फरायनाय गोजौ लेभेल फरायनाय बे फरायनायजोंल' जोङो जानाय नंला जोङो क्वालिटि गोनां फरायनांसिगोन साफ्रोमबो फरायसाफोरा बेफोरबायदि मोनसे सोमावसारनाय लाबोदोंमोन बे सोमावसारनायनि फिथाइखौ दिनै जों मोननो हादों मानो होनब्ला 2006 मायथाइयाव इडुकेसन इयार फोसावनायनि उनावहाय मेट्रिक बर' मिडियामाव फरायनानै मेट्रिक पास जानायखौ बुथुमनाय जादोंमोन बे बोसोराव 66ल' मोननाय जादोंमोन दुलाराय आसाम नाङै खिन्थु फैयै फैयै देग्लाय 2023 मायथाइयाव बियो 4000 खाथियाव बा 4000नि एसे बारदों फार्स्ट डिभिजन मोननाय बे आरो बेनि अनगायैबो बेल' नङा जे मेट्रिक पास जानाय फरायसुला फरायसुलिखौ बेखौ बुथुमनायल' बे नङा जिथु दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बड'फा UN ब्रह्म जिथु सुपार 50 होनाय UPSC बा बायदिसिना माने कचिंनि थाखाय फ्रि कचिं दिल्लीयाव हरनाय बे मोनसे मिशना दुलाराय बर' फरायसा आफादनियानोमोन बेखौ मानगोनां प्रमद बर'आ जिथिया एबसुनि प्रेसिडेन्ट এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত
শ্ব'ৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্ব'ৰুমত আহি আপোনাৰ পচন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। দাওহাৰু অটো এজেঞ্চি শ্ব'ৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000-399-187 আৰু 8822-018-193 যোগাযোগ কৰক।